मा बुंगोन सार? हा बे समाव मा बुंगोन सार? न सा बुंनाया माने बे जितु दिनै इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसननि जितु माने कमिटि फर्म खालामबाय मोजां उद्देश्य लानानै खालामदो जाहाथे बर' कसारिफोरनि जितु साहित्य खाखन दङमोन गभर्नमेन्टआ होनाय बेयाव दा माने खेलि मेलि जादों बेनिखायनो बे गोदान कमिटिखौ दानाय जादों खिन्थु खोथाया जादों मा आं मोनसे खोथाखौनो बुंदो जे जितु गोदान कमिटि दानाय जादों अर्गानाइजेसन दानाय जादों बे जाहाथे बिजेपि गभर्नमेन्टजों लोब्बा जानानै खामानि मावनांगोन माने सापर्टखौ होनांगौ मिनिनानै खामानि मावनांगोन खिन्थु खोथाया जादों मा बिजेपियाव जुदि थांनो मायोब्ला जेनेबा खामानि जानाय नङा आगोल बेबायदिनो भुल खालामदों बिसोरो आगोलनि कमिटिया बिसोरो बिजेपिजों माने मार्च जाबाय मार्च जानायनि थाखायनो खामानि मावनो हायाखै दा बेनिखायनो बिभिन्न अखमाव बिभिन्न जायगायाव बर' माखासेया दोङो बिसोरनो जेनेका धरननि आर्थिक साहाय्य होनांगौमोन बेबायदि होनो हायाखै दा खोथाया जादों मा बे कमिटिया जुदि मोजाङै स्ट्रं खालामो जुदि सरकारजों मिलिनानै गोदान जितु आगोलनि कमिटि दङ बेखौ डिजल्भ खालामनांगौ जितु मेम्बार दङ CM दङ चेयारमेन दङ जि माखासे दङ बिसोरखौ डिजल्भ खालामनानै गोदानै आसामाव बे गुवाहाटीयाव अफिस मोनसे खालामनांगौ आसामनि बिभिन्न प्रान्तआव थानाय ओमफ्राय BTC बाहेरनि बर' माखासेया जाहाथे आर्थिक साहाय्य मोनो ओमफ्राय बिनि कारनै बेखौ फर्म खालामनाय जादों आं बे कारणे बुंबाय थादों जे जोंनि बिभिन्न समस्या दङ अकल बे समस्याया नङा गुवाहाटीयाव ग्रेटार गुवाहाटीयावनो आं नुदों पानिखायथि सफाई दं माने चन्द्रपुर नारेंगी बा गुवाहाटी ग्रेटार गुवाहाटीयाव दाबो इमान माने भारत स्वाधीन जानानै इमान बोसोर थांबाय दाबो मियादि पट्टा जायाखै हाया दा मियादि पट्टा जानो थाखाय माने गभर्नमेन्टआबो खालामना होआ आरो हारसाफोराथ' खालामना होआ मानो होनना बुङोब्ला बिसोरो जुदि जोंनि हाफोरा जुदि गभर्नमेन्ट माने मियादि जायोब्ला बिसोर सेनो हाया आरो लोगोसे माने गभर्नमेन्टआबो माने अकुपाय खालामनो हाया दा बेनिखायनो बे गभर्नमेन्ट हिसाबै लाखिना दोनो दा बेनिखायनो बेनि थाखायबो जों एप्रच खालामनांगोन डिमान्ड खालामनांगोन जेरै बे अखमा जोंनिसोमोन बेयाव जोंनि बै नरकासुर राजा दङमोन कामाख्याखौ सोर बानायदोंमोन नरकासुर राजाया बेनि उनाव दिग्लिफुख्रिखौ सोर बानायदोंमोन नरकासुर राजाया बेनि उनाव अनेक धरननि पृथिबीनि भितराव बुंनो थाङोब्ला मस्ट पावारफुल जुदि राजा दंमोन बर' राजा बे जाबाय नरकासुर राजाया साबा मानसि राजा माने देबता माखासेखौ हमना लाना फैदोंमोन खाना लाना फैदों बिसोरो बे जाहैबाय मा सुद्र देबता बरुण देबता बायु देबता अनेक धरननि तारपिছত धन कुबेर बेखौ हमना लाना फैनानै खाना दोनफैदोंमोन बेनि उनाव गणेशआ फैनानै बिसोरखौ दिहुनना लाना थांदों अनेक धरननि दा बेनिखायनो जोंनि बर' मानसिफोरा राजा बंख'नि मानसि जों माने गिना थाननांगौ जोंनो दा माने अनेक धरननि अबस्थायाव दङ जों बे आसामाव दङ थानानै जों गिनानै दोनबाय थायो जोंनि खामानि अफिसाव जेबो जाया जोंनि साख्रि बाख्रि जायो ना मा जायो अफिसाव थांबा जोंखौ नेग्लेक्ट खालामो दाबो अनेक धरन अनेक अबस्थायाव जाना दं गुवाहाटीयाव दा जुदि अफिसाव गिदिंबाय थानाय मानसिफोरासो मिथिगोन जे माबोरै अबस्थायाव दङ दा बेनिखायनो जोंनि कमिटि माखासे किसुमान बहुत कमिटि दङ कमिटि दाना मा खालामनो माने जोंनि लिडारफोराबो माने मा बुंदो योग्यताहीन आरो गिनानै थाबाय थायो बेनिखायनो एप्रच खालामनो हाया गभर्नमेन्टआव जेबो खालामनो हाया आदाय खालामनो हाया दा बेनिखायनो जिथु लिडार माखासेया स्ट्रं जानांगोन गिनानै थाबा जानाय नङा हारिनि थाखाय जुदि सेक्रिफाइस खालामनो फैदोंब्ला एसे थिग मथे आगबारिना फैनांगोन होमबासो जागोन नैथ'थ' जानाय नङा बेनो आरो खोथाया मा खारन जागे जोंनि बर'नि गेजेराव गोदानै दिनै आफाद जोनोम जाबाय थानो गोनां जादों बेनो आरो दा आगोलनि जितु आफाद दङमोन बे आफादा दा करापसन खालामदो जाथिनि थिग मथे खामानि मावाखै खोनानाय मथेब्ला आगोलाव बोसोरसेना बोसोरनि सिगाङावनो 13 कोटि थाखा होबाय बिसोर मिसइउज खालामदो बिसोर गावनि भितराव भागायना जाबाय जेबो खामानि मावनो हायाखै दा बेनिखायनो बे कमिटिखौ दानाय जादों जाहाथे थिग मथे खामानि मावनो हायो आरो जोंनि बर'नि गेजेराव जाहाथे मोजां आर्थिक साहाय्य होनो हागौ आरो मानसिफोरखौ डिस्ट्रिबिउसन होनो हागौ बेनि कारनैसो गठन खालामनाय जादों बेनो आरो खोथाया आरो जोङो नुबोदों थांनाय बावैसो सिगां आरो DLA NDBनि गेजेराव आरो DLA आरो गोदान आफाद जोनोम जाबावनायखौ नुनो मोनदों बेनि गेजेराव नोंथाङा दा बे आन्डारग्राउन्ड जिथु गठन जायो बिनि उद्देश्यआ जादों मा जुदि सरकारा जेबो खालामा जाथिनि थाखाय बिनि थाखायनो खालामनाय जायो बिसोरनि उद्देश्यआ बेबायदि नङा जे सोरखौबा गावनानै सोरखौबा फुथारनानै सोरखौबा माबा खालामनानै बिसोरो हाग्रायाव हाबना थानो अनेक धरननि
दा बेनिखायनो बे अर्गानाइजेसन माखासे बे दानाय माने जन्म जानायनि माबाया दायित्वआ सरकारा बर'लेण्ड माने बर'लेण्ड इस्युआव दाबो जिथु बिटिसि जाबाय 2003 सनाव बिटिसि जाबाय 6 सिडुलनि आन्दाराव जादोंमोन दा बेखौ माने इनि उनाव आंखौ बिटिआर खालामना होबाय बिटिआरनि फलाव मा जादों बेथ' संबिधानखौनो भायलेट खालामना होबाय मोदी गभर्नमेन्टआ माने जितु सनमोला थादोंमोन दा बे सरकारा मा खालामबाय 6 सिडुलखौनो भायलेट खालामना होबाय खालि नामखौ सोलायना होबाय आगोल बिटिसि दङमोन इनि उनाव बिटिआर खालामना होबाय खिन्थु खोथाया जादों मा जाखो जेबो मोनाखै बे एकर्डआनो नङा अबैध जादों खालि माने बे बथलाव मोनसे आगोलनि दै दङमोन पुराना दैखौ गारनानै गोदान दै सोना होबाय थिग तेनुका धरननि जादों बेनिखायनो दा बिटिसि एरियायाव बर' मानसिनि जिथु अस्तित्वमोन जिथु माने अधिकारमोन सब सिडुलनि बे गैया जाबाय लाखै हा हु बेलेगनि हाखौ थांबाय हादों पावारा माखासेबो थांदों दा डाइरेक्ट माने हेमन्त बिश्व शर्माया आसामनि चिफ मिनिस्टारा मा खालामदो जे माने बिटिसिआव जिथु पावार बे पावारखौ हांग्रा माने प्रमद बर'निफ्राय सेनानै दा डिसिफोरनो डिस्ट्रिबिउसन होना दोनदो जाहाथे डिसिफोरा खामानि मावनो हागौ बेबायदि माबोरै जानो हागौ माने 6 सिडुलनि मथैब्ला भारतनि संबिधाननि आइन मथैब्ला माने सिएम जिथु थायो बेनो खामानि मावनो अर्डार होनांगौ दा बे अर्डार होनायनि पावारानो गैया जाहैबाय बेनिखायनो बे बिटिसिआव दा माने पावार लेस गभर्नमेन्ट जाना दङ संबिधान गभर्नमेन्ट जाना दङ दा बेनिखायनो बे गभर्नमेन्टआ बर' हारिनि थाखाय जेबो खामानि मावनो हाया एनेका धरननि बे खोथायानो जाना दङ।